हेल' गासिखौबो फिन खनसेबाव गोदान भिडिअ'आवहाय बरायना लाबाय। दिनैबो दोंसे गोदान खन्थाइ लाना फैदों। खन्थाइया आं लिरनाय नङा, आंनि लोगो लिरनाय कातिनाथ बसुमतारीनि दोंसे खन्थाइ। आसा खालामो गासिबो बिथांनि खन्थाइखौ मोजां मोनगोन होननानै, आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होलांगोन होननानै, आरो साबस्क्राइब खालामनांगोन होननानै आसा खालामो। सिगां बिथांनि खन्थाइखौ खोनासंदिनि माबायदि जादों। खोनासंलांदो। बिथांनि खन्थाइनि मुङा जाबाय आं गोजोननाय हादाबाव। आं गोजोननाय हादाबाव गुबुननि जिउआव दुखुजों बुंफबोब्ला बे गोजोननायखौ आंनो मानो नांगौ। लांफिन नों गासैबो, गुबुना गोजोन मोनब्लानो आंबो गोजोनगोन। गुबुनखौ गोजोन होब्लानो आंनि गोसोआ गोजोनगोन। दाहाजों रोहो जोंनाय बै अरखौ दैमुसे निजरा जाना थाजिम खालामहैफिन नों हाथासि गोसोआ बिनि सोरां जाथों। बारग्लांहैफिन नों बिबार जानानै बिनिनो लांगोनायाव गोरबो सिनखावनानै बोहैबोनाय थाइनै मेगननि मोदैखौ हमथाहैफिन नों। गावस्रालांनाय गोरबोखौ जिनज्रिनि खुन्दुंजों सुजाबफिन नों जरा लानानै। अब्लानो आं जेबो साननाय नङा, गोजोनगोन आं बिदि जायोब्ला। खन्थाइया माबायदि जाखो कमेन्टआव बुंहरदो। जायखिजाया आसा खालामो खन्थाइखौ गासिबो मोजां मोनदों होननानै। बेनिफ्राय बारा गोबाव खालामला भिडिअ'खौ, नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। प्लिज सापर्ट टु मी। स' बाय गासिनिसिमबो नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनफिनगोन।